जोंनि भारतजों एबा सिगनेटारि हिसाबै माने बिटिआर एकर्ड शान्ति गोरोबथाखौ बानायबाय थेवब्लाबो बिथाङा दिनै जेलाव थांफिननांबाय एबा लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनबाय बे भेरि आनफर्चुनेट मानो होनोब्ला जोङो दिनै बिजिरनानै नायबाय इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिस इउनाइटेड नेशन्सआव मोनसे रुल्स दङ दे जाय बिथाङा माने रिभलिउसनारि एबा दिनै जाय बिथांमोना माने प्रिजनार्स अफ वार्स होननानै बुङो मोनसे हादोरजों मोनसे हादोर दावहा नाङोब्ला बै सुक्ति जानायनि उनाव एग्रिमेन्टनि उनाव दिनै बिथांमोना गफिनो एक्सचेन्ज प्रिजनार्स अफ वार्स होनना बुङो दिनै बिथाङा बे मोनसे आयेननि बादियै बिथाङा जास्टिस मोननो थाङाखै दिनै जोंनि भारतनि आयेनाव एबा भारतनि जि मोनसे कड दं बे क'डनि गेजेरजों बिथाङा जि शान्ति सुक्तिनि गेजेरजों इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसनि बादै रुल्स मथे बिथाङा दिनै जेलनिफ्राय गनांगौमोन बिथाङा दिनै गनो मोनाखै बेवहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि आसाम गभर्नमेन्ट एबा बुंनो थाङोबा जोंनि आसामनि मेलेमजिबि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल बिथांमोनजों आरो कर्टनि माखासे माबाफोरजों नेक्सास दङ होननानै जों सानो मानोबा बे जोंनि ट्राइबेलखौ नासयनाया माने जोंनि न्यायनि गेजेरावल' नङा गोबां पुलिस डिपार्टमेन्टआवबो गोबां माने इभेन नों माखासे अफिसफोर सार्कोल अफिसफ्राव दिनै जागासिनो दं सिङाव गोबां माने गाज्रि समस्या जागासिनो दं दा जोङो बनसुजों लोगोसे एनडिएफबिजों लोगोसे जों माखासे आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जों मोनसे सलिडारिटि देखायनो थाखाय एबा गभर्नमेन्टखौ जोंनि खुद्रिनायखौ जे रन्जन दैमारि सारा जि मोनसे न्याय मोननांगौमोन हाइकर्टनि जास्टिस बादे इन्टारनेशनेल नर्म्स बादे बिथांनि मोनैखौ जोङो दिनै फोरमायनाय जादों आरो बिनि गेजेरजों स्ट्रं मोनसे मेसेज हरदों बे गुवाहाटी हाइकर्ट बादिया दिनै सासे मोननांगौ माने न्याय बेखौ होनो हायाखैब्ला जों बोरै बिथांमोनखौ फोथायनो जोंबो बिनि एगेन्स्टआव जोंबो गसंगोन जोंबो दिनै बन्द होगोन नैबेनि गेजेरजों चेलेन्ज खालायनाय जादों दा बेयावहाय जोंहा दिनै बिनि बेनिफिट्सआ फैबाय थानाय समाव जों निस्सय मोनगोन फैबाय थानाय समाव जोंनि बर'फ्रा मोनसे स्पिरिट जाय स्पिरिट माने क'पारेसन होलायनानै दैमारि सार बेजों लोगोसे गोबां एनडिएफबिनि लिडार्स केडार्सफोर आरो गोबां जायगायाव दिनै भुटान बादियाव जेलाव दङ आरो बेजों लोगोसे गोबाव सम सोमावसारनाय एनडिएफबि बिथांमोन 34 इयार्स जाय बिथांमोना दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै जाय बिथांमोना दासिमबो थांनानै थानायनि अबस्था मोनाखै आरो जाय बिथांमोना दासिमबो जेलाव दं गथ' गथायनि मोखां नुवाखै बिसि फिसानि मोखां नुवाखै बिथांमोना जास्टिस मोनगोन बिनि सायावहाय